आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव दिनै नैबे हाबाफारिखौ लानाय जादों 11 बाजिनिफ्राय 2 बाजिसिम सोलोंथाइनि बिथिङाव खामानि मावनांगौनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद जोङो ज' लोगो नांनानै बर'नि जोंनि खालि जानानै थानाय माखासे फरायसालिनि खालि पस्ट लांदां जानानै पस्ट बेखौ आसाम सरकार आरो आसाम गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों खिन्थु आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रि दा बिथांमोनजों जों सावरायबाय थानायाव बिथांमोना बारा खोमा होयै बायदि जों नुनो मोन्दों आरो खामानि मावनो गोसोबो गैयै बायदिखौ जों नुबाय थादों दा बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर'नि जेसेबां माहारियारि आफादफोर दङ ज' लोगो नांनानै दिनै नैबे 3 घन्टा जोङो हाबाफारिखौ लादों दा बेवहाय जोंहा माखासे डिमान्ड दङ जोङो आसाम जुडिसियेल एग्जाम दा बेवहाय जोङो बर' लेंगुवेज एबा बर' रावखौ थिसननांगौ आनजादाव आरो सिटेटआव जोंनि बर' बिजोंजों जों लिरनो मोननांगौ जों बेखौ डिमान्ड होदों आरो 35 खान गोदान मडेल हाई स्कुल गायसननांगौ बेखौबो डिमान्ड होदों आरो बेजों लोगोसे 101 खान बर' मिडियाम हाई स्कुल एबा हायर सेकेन्डारि गायसननांगौ बेखौ जों आसाम सरकारनिसिम डिमान्ड खालामदों आरो बिटिआर एकर्डनि दफाजों फैफानाय 6.3 दा बेनि गेजेरजों गंफ्रोमबो फरायसालि आरो फरायसालिमा बेखौ थाबैनो लानांगौ जायफोर भेन्साराव दं आरो जायफोर फरायसालियाव कलेजाव भेकेन्स पस्ट फोरोंगिरिनि खालि पस्ट जानानै दं बेयाव थाबैनो थिसननांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद गासै जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा बे डिमान्डखौ लानानै जोङो नैबे धरना हाबाफारिखौ लानाय जादों दा बेजों लोगोसे जोङो नुनो मोन्दों आसाम सरकारजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनायाव जोङो नोजोर बोनानै बुंबाय थादों जे जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम जे टेटनि फोरोंगिरि थिसनदों बिथांमोना खिन्थु बेवहाय ओरैबायदि टेटनि फोरोंगिरिफोरखौ हरदों जाय बिथांमोना बर'नि राव फंसेबो रायलायनो रोङा बर'नि बिजाब फंसेबो रायलायनो रोङा दा बिथांमोनखौ जों खावलायदों जे जाय बिथांमोना बर'नि रावखौ बुंनो रोङा लिरनो रोङा फरायनो रोङा बिथांमोनखौ बोखारनानै गुबुनाव लांनांगौ आरो जोंनो बर' फोरोंगिरि बर' बुंनो रोंग्रा बर' फोरोंनो रोंग्रा जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव जोंनो नांगौ दा बेफोर गासै जोङो 16थासो दाबिखौ लानानै दिनै आसाम सरकारनो दाबि दैखांदों जे बिथांमोनहा थाबैनो आसाम सरकार आरो सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोननिसिम खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि माहारियारि आफाद जानानै जे जोंनि डिमान्डफोरखौ बिथांमोना जेन थाबैनो सुफुंना होनांगौ दिनै जोंनि जि डिमान्ड बेखौ जुदि आसाम सरकार बा सोलोंथाइ बिभागा जुदि गनायथि होनो गोसो जाया जों उननि समाव गोबां जोंनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जोङो गोबां बिदिनो गिदिरनिफ्राय गिदिरसिन धरना कार्ज'खुसि हाबाफारि जों लानो बाध्य जागोन बेनिखायनो दिनै नैबे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि आरो आसाम सरकारजों खावलायनो लुबैगोन जे जोंनि बर' बिजोंनि जेसेबांनाखि समस्याफोर दं बे समस्याफोरखौ थाबैनो सुफुंना होनांगौ পরীক্ষাত আমাক বড় প্রশ্ন কাকত লাগিবই